माने आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंना मानगोनां मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांखौ रावबो मिथियै गैया सारा आसामावनो मिथियो हब मिनिस्टार होनो बिथांखौ बयबो माबा मोनसे सोंनो थाङोबा सोरबा बुरैखौबो हब जागोन होननानै थगायहरो बिथांनाव माने बिथाङा सासे माने बिटिसिनि पलिसि बानायग्रासोमोन बिथाङा दा आं बुंनो नागिरदों बिजेपिजों जोंखौ दं होननानै बियो रायजो राजानो खिन्थानायनि खारना बेनो जे बिजेपिनि सासे दैदेनगिरि हेमन्त बिश्व शर्मा बिथां मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा मन्त्रि बिथाङा जे नांगोल गैला ट्रेक्टरसो दंसै होननानै बुंनायाव बिथाङा रायजो राजानो बुंनो नागिरदों जे दिनै जे नांगोलनिफ्राय ट्रेक्टरा बोलो गोलासिन बेखौसो बुंदोंमोन बिथाङा नाथाय जोंनि जानानै बिथाङा माबा केम्पेनिं खालामाखै आरो बिथाङा बिजेपिखौ जोंजों मानो दं होनदों मानोना बिथाङा बिजेपियाव थांदोंमोन बिजेपिजों एक्सेप्ट खालामजायैनि थाखाय दिनै बिजेपिखौ बिथाङा फानदों मानो होनबा बिजेपिनि मन्त्रि बियो दा बिजेपियावनो मन्त्रि दङ होमबालाय फैथोंसै बियो मन्थ्रिनिफ्राय ओंखारनानै फैदों हिम्मत दङब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा आं बेखौसो खावलायनो नागिरदों आब' प्रमिला रानि दङ बिथांमोना ओंखारनानै फैदों जुदि बिजेपिखौ फाननो नागिरदोंबा बिजेपिनिफ्राय मन्त्रि बिबानखौ एंगारनानै फैबानो जायोना हिम्मत दङबा आं बेखिनिखौ खावलायदों आङो दिनै जे नोंथाङा कुइसन खालामदों बेनो जाहैबाय डक्टर एन्जेला दैमारि आब'आ दिनै सासे आइजो माहारिनि थाखाय 28 बोसोर मावबोनाय सासे आइजो नाथाय आं दिनै उदालगुरियाव फैनानै मोनबाय डक्टर अनजालि दैमारि आब'नि मोनसेबो नेरसोन गैया जे दिनै आब'आ 28 बोसोर मा मावखो दा दिनै बयबो रायजो राजाया आंनि सोंनायाव फिननाय होदों जे रायजो राजा आइ आफाया बुंदों जे अनजालि दैमारिया जेबो मावनानै गालाङाखै बा बिमा माहारिखौ बिमा माहारिनि थाखाय जेबो बिनानै होलाङाखै दा आंबो बुंनो नागिरदों जे डक्टर अनजालि दैमारि आब'आ दिनै बिपिएफनि जानानै जेरैबायदि रायजो राजा आइ आफानि गेजेराव थांदों नोंगौ थांदों बिथाङा बिबुंथि होदों जे दिनै बिपिएफनो भट होनांगौ बिपिएफआ सिगाङाव जाबाय आं एबार मावनोसै आं फैबाय होननानै बिथाङा बुंदों आं बेयाव बुंनो नागिरदों आब'नाव 28 बोसोरावनो जेबो मावना होनो हायाखैबा बियो दिनै बिपिएफआव हाबनानै 5 बोसोराव मा मावगोन बेलाय बेथ' बे गावनो गनायना लादों कारापसन जाया नङा जादों होननानै बुंना लादों दा आं बेखायनो बुंनो जे आब' अनजालिया गावनो बुंनानै लादों गावनि बिबुंथियाव गावनो बुंदों जायाखै नङा जादों सब बिथिङावनो कारापसना जादों नाथाय आं दिनै बिपिएफआव हाबनानै सुद्रायनो फैदों होनना बुंदों बे हारसिं मा मावगोन 28 बोसोर बिमा माहारिनि थाखाय जेबोखौनो बिटिसिआव बिना होनो हायाखसै बियो ना अमेन रिजार्भेसन बिना होखो ना जोंनो अमेना जेरैबायदि संबिधानाव दङ 33% जोंहा मोननांगौ बे 33%नि बिसय बेयो मालाबा बिटिसि एसेमब्लियावनो बुंखो ना मालाबा माबा बुंखो दिनै जों नुबोआखै जे आब' अनजालिया एसेबां आइजो माहारिनि खामानि मावनायावबो जों जेबो आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनायखौ नुवाखै आरो बिटिसिआव मोनसेबो पलिसि लाहोआखै बिथाङा मानो होनोबा दिनै बिमा माहारिया जौगायोबासो न'खराबो जौगायो बेखौ नायनानै नोजोर होनानै डक्टर अनजालि दैमारि आब'आ बेफोरनि सायाव गाव हारसिं हायामोनबाबो जोंहा दङमोन फाउन्डार आथोबनि प्रेसिडेन्ट दायो आब'आ मन्त्रि प्रमिला रानि ब्रह्म आब' बिथाङा 25-30 बोसोर जाबाय मन्त्रि जालाय एमएलए जालाय बे आब' मन्त्रिमोन थासेयाव आब' अनजालिमोन थासेयाव दिनै सासे कमलि बसुमतारी आब' एमएलए बिथाङाबो 20 बोसोर भेरगावआव जालांबाय दिनै बोरो मा मावखो दिनै साथाम सासे जाबाय एमएलए सासेया जाहैबाय एमएलए जालाय मन्त्रि जालाय सासेया जाबाय बोजबनि 28 बोसोर मावनाय आरो बेजों लोगोसे जोंहा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिफारानि आब' बिथांमोनाबोथ' बिटिसिआव बिपिएफ हान्जाखौ नारसिननो हायोमोन ना बिमा माहारिया जौगाथों नैबे पलिसिखौ लानांगौ जाय बिमाया जिगु जौ फाननानै जादों 15 बोसोरनि सिगां दिनै दाजानांथोंसै होननानै मोनसे पलिसि लाहोनो हायोमोन बिमा माहारिया जौगाथों होननानै गोबां पलिसिफोर लाहोनानै बिमा माहारिखौ जौगाहोनो हायोमोन अब्लाना जोंनि बिमा माहारिया जौगायोबासो न'खर डक्टर इन्जिनियार फिसा जोनोम जागौमोन न'खर आइएस आइपिएस फिसा जोनोम जागौमोन डेभेलप जागौमोन जोंनि बिमा माहारिया नङा रायजो राजा आइ आफानाव आं बेखौनो सोंनो नागिरदों जे आं रायजो राजा आइ आफानिखौ
सिम आं बेखौनो खावलायनो नागिरदों आब' अनजालि दैमारिया BPF फैनानै थगायनोबो बिराद रोंबाय दिनै बिथाङा थगायनोबो सोलोंबाय मानो होनबा बिथाङा जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ बुंबाय थायो जे 75,000 होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायदों आं बेखौनो बुंनो नागिरदों आब' अनजालिसिम माबोरै थगायखो दिनै प्रमद बर' बिथाङा सासे चिफबो नङा डिपुटि चिफबो नङा MLA बो नङा मन्थ्रिबो नङा EM बो नङा GM बो नङा बिथाङा सासे साधारन सासे रायजो राजासो सासे पाब्लिकसो बिथाङा दिनै देरहानानै थाङोबासो बिथाङा सासे माबा मोनसे जाहैगोन दा बेयाव देरहानानै सरकार दानायनि उनाव मावाबादेन थगायदों होननानै बिथाङा बुंनो हागौमोन नाथाय दिनै बिथाङा बोरै थगायदों होननानै बुंनो हाखो आं बेखौसो आब'निसिम सोंनो नागिरदों नाथाय जों थगायदों माबोरै बुंनो हायो BPF हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारखौ जों मानो थगायदों होननानै मानो बुङो मानो होनबा 15 बोसोर बिथाङा सासन खालामबाय BTC-खौ नाथाय 15 बोसोर सासन खालामसेयावबो बिथाङा जेबो मावनानै होदिया सोरबा रान्दि पेन्सन नांगौबाबो रान्दिनि अनुदान नांगौबाबो थाखा होनांगौ सोरनोबा बिमा बुरैया 60 बोसोरनि बारा जाबाय बिफा बोराइया 60 बोसोरनि बारा जाबाय बिसोरनो पेन्सन होनांगौबाबो फैसा होनांगौ आरो सोरबा आइजो हाबा जानो रोङि आइजोआ अनसुंथाइ मोननांगौबाबो बेफोरखौबो मा थाखा होनांगौ नङाबा रावबो मोना जों गोबां सारा BTC-खौ बेरायनानै आं मोनजोब्बाय रिपर्ट रायजो राजा आइ आफानिफ्राय मोनजोब्बाय दिनै जायफोरा जोंनि बिमा माहारिया रान्दि जानानै दं बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौमोन मोननो हायाखै दिनै बिमा बुरैया पेन्सन मोननांगौमोन मोननो हायाखै दिनै हाबा जानो रोङि आइजो बे जाहैबाय सरकारि आसनि बायद' आसनि होननानै बुङो बा बिधवा पेन्सन आरो बिधवा अनुदान बायद' आसनि बेफोरथ' सरकारि आसनि गोजा नाथाय BTC-नि थाखा नङामोन BTC-नि थाखा जानो हायामोन अब्लाबो बैखौबो जों मोननो हायाखै सोरा मोनदों बयबो रायजो राजा मिथिगौ सोरबा BPF-नि VCDC चेयारमेननि बिब' बिनानाव बिदा फंबाय खुरमा जाथि सोरबा मेम्बारनि खुरमा जाथि बिब' बिनानाव नै बेफोरसो बिमा बिफा बिसोरसो मोननो हादों दिनै साधारन रायजो राजाया मोननो हायाखै गुबुन गुबुन हारि माहारिनि मोनोना मोना 12 थारिखआसो देखायसिगोन 12 थारिखआ बिथांमोननि माने गोनो गोथो साननाय बिथांमोना जेरैबायदि दुगादों देदगानानै लादों बिनि फिननायखौ 12 थारिखआव बिथांमोना मोनगोन मानो होनबा बाक्सा उदालगुरियाव 7 थारिखआव जागोन क'क्राझार चिराङाव 10 थारिखआव जागोन बिनि रिजाल्टआ 12 थारिखआव फैगोन अब्लानो मिथिगोन जे जेरैबायदि बिथांमोना बुंदों जे रायजो राजा आइ आफाया बासिनानै लानो हायै जेबो गैला दा एसेबां जाम्बा जाम्बि नंला बिथांमोना बासिनानैनो दिनै लोब गुबुन हारि दिनै गुबुन गुबुन हारि माहारि दिनै बेयाव जोंनि UPPL दोलोनि मिथिङाव फैदों बयबो रायजो राजायानो नुदों जे UPPL दोलोआव गुबुन गुबुन हारि माहारिया भट होगोन ना होआ बिनि फिननायखौ बिथांमोना 12 थारिखआव मोनगोन आं बेखिनिखौ